समाजाव गुनगोनां सोलोंथाइखौ बांहोनो आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा उदालगुरि जौमा फरायसालिनि नब्लाङाव ब्रह्म धोरोमारिफोरनि गेजेराव मेट्रिक आनजादाव टप 5आव उथ्रिसार जानो हानाय गासै 7 फरायसा फरायसुलिफोरखौ गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्थाजों बरायो आरो मान होयो। गिबि खेबनि थाखाय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था मोननो हानाय ब्रह्म धोरोमारिफोरनि गेजेराव 5 फरायसा फरायसुलिफोरा फारियै गेरुवा गयबारिनि ज्योति बसुमतारी 91.83 जौखोन्दो, बाक्सा सालसानि जायख्लं ब्रह्म 90 जौखोन्दो, रौता आइथानझारनि प्रियातमा ब्रह्म 89.33, सनितपुर रिंखांपुरिनि रिंकी नार्जारी 89 जौखोन्दो, धेमाजि जिल्लानि रांपुरियानि सबिता नार्जारी 86.5 जौखोन्दो। दिनै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफाद आरो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादा जथायैनो दिनै 2022 मायथाइयाव दुलाराय आसामावनो मेट्रिक पास जे टप 5 दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा आवगायनो थिरांथा लानाय बादियै टप 5 जि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ दुलाराय आसामनि गेजेरजोंनो गुरु जगेश्वर बाबानि मुङाव बिथांमोनहा एवार्ड होबोबाय थादों आरो देग्लाय 5थि खेब जाबाय बे एवार्ड होनाया। आरो बे एवार्ड होनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव लानाय जादों। बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिखौ लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा उदालगुरिनि जिल्लानि गेजेराव टप 15 फरायसाफोरखौ बिथांमोना मान बावफानाय जादों। आं गिबियाव दुलाराय बे ब्रह्म धर्म आफादा जि हाबाफारि लादों बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों, इसोरनाव आरज खालामो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय बिथांमोनहा जाहाथे उननि जिउआवबो मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना साक्सेस जाथों। अबंलावरि आफा अनाम गसाया अरायसम बिथांमोनखौ अनहरबाय थाथों। बिथांमोना बर' हारिनि सम्पद, बिथांमोना न'खर हादोर आरो हारिनिनो सम्पद, बिथांमोना मोजां फरायलांनो हाथों। आरो बे हाबाफारियावनो रिसार्च पार्सन हिसाबै डक्टर निजोम बसुमतारी बिथांखौबो लेंदों आरो दुलाराय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा ब्रह्म धर्मनि भक्त आफा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बाव सावरायलायनाय जादों आरो उन समावबो बेनिफ्राय आरो बोरै हाबाफारि लालांबाय थागोन बिथांमोना बेखौ सावरायदों। दा आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै बेयाव बे हाबाफारियाव हांख्रायनाय हिसाबै आंबो बाव बाहागो लाफैदों। आरो फरायसाफोरखौ बेखौनो जों बुंनो सानो दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट दङ, गोबां बिथांमोना लेखा गोरों दङ, गोबां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोना मोसानायाव आखा फाखा, मेथाइ रोजाबनायाव आखा फाखा, सावगारि बोनायाव आखा फाखा आरो खमलायनाय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोनहा गावबागाव बिराद टेलेन्ट दङ। गामि ओनसोलाव जोनोम मोननाय गोबां बिथांमोनहा सरकारनिफ्राय डिप्रेभ जानानै थानांदों आरो माखासे फेसिलिटिफोरखौ मोनाखै। नङाबा जोंहा फोथायनाय दङ जेरै मणिपुरनाव दिनै मणिपुरनि मानसिफोरा गोबां बिथांमोनहा खेला दुलायाव आगबारिबाय। दा जोंबो मणिपुरनिफ्राय खम नङा, जोंनावबो जुदि फेसिलिटि थायोबा जोंनि फरायसाफोरा बेबायदि फेसिलिटिखौ मोनगोन। आरो गोबां IIT फरायनो हानाय, गोबां डक्टर इन्जिनियार जानो हानाय रोंगौथि गोनां बर' फरायसाफोर दङ। दा बिथांमोनखौ नागिर दिहुननो नांगोन। गुबुन गुबुन एंगेलनि गेजेरजों बेफोरबायदि मान बावनाय, बेफोरबायदि थुलुंगा हाबाफारिया जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो बे जोबोद बाख्नायथाव। आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जालांबाय थानोबो नांगौ। दा गोबां बर' फरायसाफ्रा आं बाव फैनानै खोनानो मोन्दों गुबुन गुबुन बाबा बिथांमोनहा बुंदों जायफोरबो दिनै बरायजादों टप 5 गुरु जगेश्वर ब्रह्म बाबा बान्थाखौ मोन्दों बिथांमोननि न'खरफ्रा गोबाङानो मोजां नङा। बिथांमोनहा गोबां निखावरि न'खरनिफ्राय फैनाय, फरायनायाव जोबोद मोजां। नाथाय आं बे फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो बे चेनेलनि गेजेरजों फरायनायाव मोजां आरो बिथांमोनखौ अनग्रा सासे नङा सासे ओंखारगोन। आरो आसामाव बेबायदि जोंनि गेजेरावबो गोदोबो जादोंमोन गोबां मोजां मोजां बर' फरायसाफोरखौ माखासे जाय मदद होगिरि बिथांमोनहा नागिरनानै मोना। दा नोंथांमोना बेफोर चेनेलनि गेजेरजों बै जाय मदद होनो गोसो दङ बेफोरबायदिखौ नागिरनानै बैफोर फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो नांगोन आरो बैफोर बर' फरायसाफोरखौ मदद होनोबो नांगोन। दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां प्रफेसार, गोबां लेक्सारार, गोबां NGO दङ, गोबां मोजां सानग्रा दं, गोबां मदद होनो लुबैग्रा माहाजोन एफा एनै बिथांमोनहा दङ। दा बिथांमोनहा जाहाथे हारिनि गेजेराव हारिनि
बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ सोलोंथाइ आगबारिलांनो हाथों आरो बर' फरायसाफोरा रोंगौथि जाथों बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ लाजानो लुबैयो बिथांमोनहाबो जाहाथे बै बर' फरायसाफोरखौ जाय दिनै 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय लुबैनानै बिथांमोनहा हयथ' फाइनान्सियेलाव गोबां मा होनो थालांनो गोनां जादों बेफोरबादिखौ जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे अनहरथों मदद होथों बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आर'ज खालामनाय थाबाय दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा दिनै मबाइल एडिक्ट ड्राग्स एडिक्ट जानो थांदों दा दिनै बे समाव सारा मा बुंनो सानदों दिनै अकल जों बर' हारियाल' नङा दा जों बर' हारिया माखासे जौगानाय हारि नङा दा जोंनि गार्जेनफोरा 100% लिटारेसि रेट नङा जाहानि आइयाबो रोङा गुबुननि आइ आफा बिथांमोनहाबो रोङा दा बिथांमोनहा जों माने फार्स्ट जेनेरेसनासो लेखा गोरों फार्स्ट जेनेरेसनासो एम ए पास फार्स्ट जेनेरेसनासो दिनै मेट्रिक पास जानाय दा ओंखायनो बेफोरबादियाव जोंहा गामिफ्राव सावरायनो नांगौ आङो मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिमोन जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जायगायाव दुलिगाव होननाय मोनसे जायगायाव 2015 मायथाइ जानांगौ 2015 मायथाइ जानो नांगौ बे मायथाइयाव बेयाव गामि दुलिगाव गामिनि रायजो राजा बिथांमोनहानो जैग' सावनानै दिनैनिफ्राय बिमा बिफा फिसाला आरो फरायसा बिथांमोना गामिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना जैग' सावनानै जों जौ लोङा जोङो गाज्रि खामानि मावा जों अराय सम मोजां जागोन अराय सम बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन बैफोरबायदि हाबाफारिया ब्रह्म धर्मनि गेजेराव जोबोद बाख्नायनो गोनां आरो बे हाबाफारिखौ दुलाराय आसामावनो ब्रह्म धर्मआ जाहाथे लांबाय थानो नांगौ बेफोरबायदि हाबाफारि फिसा फिसा हाबाफारिनि गेजेरजोंसो दिनै सोलायनाय जागोन दिनै भारतनि मोनसे NGOआ बिथांमोना रिसार्च खालामदोंमोन जे मबाइला मानसिखौ लाब खालामदों ना खहा खालामदों 100नि गेजेराव 93 फरायसाफोरनि जाय इयुथ जाय फरायसा बेखौनो मबाइला माने कनस्ट्राक्टिभ लामायाव 3%ल' लांदों आरो 93%आनो डिस्ट्राक्टिभ लामायावसो लांदोंनो माने गाज्रि लामायावसो लांदों दा ओंखायनो बिनि फारसे जोङो कनसियास जानो नांगौ मबाइलाव मोजांबो फैयो गाज्रिबो फैयो गुबुन गुबुन फरायसाफ्रा मबाइलनि गेजेरजों IIT एडमिसनबो मोन्दों गोबां फरायसाफ्रा मबाइलनि गेजेरजों साख्रि बाख्रिबो मोन्दों नाथाय गुबुन गुबुन मबाइलनि गेजेरजों गाज्रि लामायावबो थांदों दा बेफोरबादियाव जों माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि गार्जेन गामिनि गावबुरा गामिनि मुखियाल गामिनि बिदा फंबाय जों ज' लोगो नांनानै बिनि फारसे जों जुजिनो नांगोन बिनि फारसे जों एवारनेस लाबोनो नांगोन न'खराव अराय सम मोजां खोथाखौल' जों रायज्लायनो नांगोन न'खराव कनस्ट्राक्टिभ खोथाखौ रायज्लायनांगोन आरो फरायसा बिथांमोनाबो गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बिमा बिफानि बोसोनखौ लानाय बेफोरबादि जायोब्लासो जों सोलायनो हागोन आरो बेखौ जोङो सानसेनो हानाय नङा सानफा एफा जोङो सबबो मोजां जालायलायोबा मोनफ्रोमबो एंगेलनिफ्राय खामानि मावलायलायोबा बेबो जोंनिफ्राय खमायलांगोन होननानै आंहा फोथायनाय दं दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म दैदेनग्रा आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनैनि जे बे मा होनो बाथि फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगोसे सेथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि बान्था जि माबा हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद मोजां हाबाफारि मानोना बेबायदि जों जुदि थुलुंगा होनाय हाबाफारि लायोबा जोंनि फुंखा एबा रिसर्स इयुन जोलैफोरा जोबोद थुलुंगाखांगोन आरो बेबायदि थुलुंगाखांनायजों लोगोसेनो मोनसे हारि एबा फरायसाफोरल' नङा मोनसे हादोर आरो जोंनि दुलाराय बुहुमनि जौगानायनि थाखायनो मोनसे मोजां खामानि जागोन मानोना आथिखालनि देरसिन जेंनायानो जादों मा जोंनि बांसिन फरायसाफ्रानो दा खहा जागासिनो दं मोनसे मा होनना बुङो मोनसे गाज्रि आबहावाजों मोगा मोगि जानांगासिनो दङ दा बेबायदियाव जोंनाव जि कारिकुलाम स्कुलफोरनियानो जा इउनिभारसिटियानो जा बाव मोननै माबा दङ मा होनना बुङो फिस इडुकेसन आरो भेलु इडुकेसननि हाबाफारि दङ दा बे मोननै हाबाफारिखौ बिथांमोनहा बे धोरोमाव आफादाव फैनाय लोगो लोगोनो भेलु इडुकेसननि गियान आरो लोगोसे फिस इडुकेसननि गियान आथिखालनि जि इनटलारेन्स सहायनो हायै बेफोरबायदिखौ माने मा बिथांमोनहा मोनसे मोजां आबहावा मोन्दों जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो दा बेनिखायनो आं सानो माने बेबायदि हाबाफारिया जोबोर बाख्नायथाव आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायो आं बेखौनो मिजिंथियो मानो होनबा बेबायदि हाबाफारि लायोबा जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि हादोरनि थाखाय जोबोद मोजां खामानियाव फैगोन थांनाय बोसोरनि फरायसाफोरनि बेलायाव बे कर'नानि जितु गाग्लोबनाय बेवहाय गोबां फरायसाफोरा फरायसालियाव थांनो मोनाखै दा बेफोरनि
गोहोमाव देग्लायनि रिजाल्टफोरा माबायदि नोंथाङा बुंनो सानो? नंगौ माने कर'ना जि भाइरासनि जि माबानाय गाग्लोबनाय बे गोहोमा फरायसाल' नङा राजखान्थि रांखान्थि हादोरनि मोनफ्रोमबो खोन्दोआवनो जेसेबांनाखि सेक्टर दङ मोनफ्रोमबो सेक्टरावनो गोहोम खोख्लैदों थारैनो बांसिन खहा जादों जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बांसिन खहा जादों बुंनो थाङोबा जोंनि नार्सारिनिफ्राय लानानै गुदि माने बिथराइ थाखोनिफ्राय लानानै जि थाखोनि फरायसाफोरा बांसिन खहा जादों बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानै जों नुनो मोन्दों जे देग्लायनि जिनाखि मेट्रिकनि आनजादनि रिजाल्ट बे रिजाल्टफोराव माने जोंनि प्राइभेट फरायसालिफोरनि रिजाल्टफोरा साबसिन जादों आरो सोरखारि फरायसालिफोरनि रिजाल्टआ एसे सिगांनि रुजुनायाव खम जादों आं सानो बे माने एसे गेप थालांदों फरायनायाबो खम जादों बा जेरैबायदि माने ब्रिज खालामनांगौ राहा लानांगौमोन सोरखारनि फारसेनिफ्रायनो जा बा जोंनि आफादफोरनि फारसेनिफ्रायनो जा बेबायदि लालांनायाव एसे खहा जादों बिनि थाखाय बिनि गाज्रि गोहोमखौ फरायसाफोरा भुगिनांदों आं सानो बे जेंनाया लासै लासैनो जोबलांगोन आरो फरायनायनि मोनसे मोजां आबहावा फैगासिनो दङ आसामाव बे आं मिजिंथियो इयुननि समफोराव रिजाल्टफ्रा साबसिन जागोन 24 जुलाइ 2022 मायथाइनि रबिबार बाराय बे दिनखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बिनिनो सिङाव थानाय गांखं आफाद जेरै आइजो आफाद आरो लाइमोन आफाद मोनथामबो आफादजों खौसे जानानै थांनाय 2021-22 मायथाइनि जिथु सेबाजों सामलायजानाय मेट्रिक आनजाद एबा HSLC आनजाद बेवहाय बे आनजादाव जोंनि ब्रह्म धर्म न'खरनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों दा बे फरायसाफोरखौ टप 5 होननानै जों मोनसे सिरिज दोनदों दा बे सिरिजनि गेजेराव उथ्रिसारनाय गथ'फोरखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जोङो बरायनाय जादों आरो बे बरायनाय हाबाफारिया दिनैसिम फैयै 5 बोसोराव आगान होफैबाय थांनाय 4 बोसोरखौ जोङो थुलुंगा बान्था हिसाबै होबोदोंमोन नाथाय देग्लायनिफ्राय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था होननानै मोनसे बिमुं होदेरनानै जों बे बान्थाखौ मोनसे समायनासिन महर खालामदों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था मुंखौ जों होनायनि मोनसे जोंहा गोथौ मोनसे नोजोर दङ बे नोजोरा जादों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ जोंनो ब्रह्म धोरोमनि आदर्शखौ जेरै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जोंनो होलांबाय बिनि आद्रा थानाय माखासे खामानिखौ मावफुंनानै गावनि जिबन मोनसे बे ब्रह्म धोरोमनि मुङावनो बे बावसोमना गालांदों आरो बे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सोलोंथायारि बिथिङावनो जा थुनलाइ बिथिङावनो जा हारिमु बिथिङावनो जा बा धोरोमारि बिथिङावनो जा गासैबो बिथिङावनो नोजोर बोनानै बेयो जोंखौ मोनसे गोदान लामा दिन्थिदों आरो धोरोमा जे जोंनो सोलोंनो गोनां आयदाथारा मानसिनि मोनसे आध्यात्मिक गियाननि गोनांथि दंथारो बे बाथ्राखौ जोङो जगेश्वर गुरु बाबानिफ्राय जोङो रोखा जों बास्तब महरै मोननो हादों बेनिखायनो बे बाबानि गोसोखांथियाव जोङो दिनैनि बे 2022 मायथाइनिफ्राय फैबाय थागोन उननि समफोराव बे मेट्रिक थाखोनि टप 5 फरायसाफोरनो जों होलांबाय थासिगोन बेनिखायनो बे आदर्शजोंनो जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बे हाबाफारिखौ जों दिनै गाजा गोमजायै दिनै सारा आसामनि सिङाव थानाय दाब दाब जिल्ला एबा आनसलिकफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौ जों गाजा गोमजायै बे अनजालु फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों आरो फैबाय थागोन समफोराव जाहाथे बिथांमोननि सोलोंथाइनि बिथिङाव दावबायनाय लामाफ्रा गोजों जाथों हारिनि हादोरनि गावनि न'खरनि आरो गावनि जिबनखौ गोजों लामाजों लांनो हाथों बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों